खारबाय रायजोफोराबो सोरनि मा थालांदों मा थालाङाखै सोरनिबा गाननाय जोमनाय सोरनिबा दखना नङा दखना थालाङाखै दे सानसेखालि खम जाबाय थांनाय बोसोरबो खान्थाल गुरजादों लैथोमा गाखोनो एसे मोजां फांसन इसोर मालाय गुबुनजों दाजाथै आंनि गोसो थोनाया इसिबां मोजां मेथाइ मुजि फुथारदों खनग्राफोरा खनदों रंजाग्राया रंजादों मोसाग्राया मोसादों आंहाबो मोथो गोसोआव नांदों आंबो खनाजों थानानै नायबाय थादों हायोब्ला आंबो गाखोनो जेब्ला जायो बेफोरबायदि मोजां मेथाइ खननाय समावनो बारहुंखाया जाबादि लांजोबबाय इसोर बै तम्बु सिङाव खाना दोननाय माबा तम्बुनि पेपारफ्रा माबा हाबाव खानाय आर पेपारफ्रा जाना थाजोबदोंमोन जाबादि खारबाय रायजोफोराबो सोरनि मा थालांदों मा थालाङाखै सोरनिबा गाननाय जोमनाय सोरनिबा दखना नङा दखना थालाङाखै दे जोमनायफोरा थालांदों दा बेफोरबायदि सोरनिबा सेन्देल थालांदों आंबो हां थोनो खारैनो इसोर जेनथेन थिनथासोआव न' मोनहैबाय आं जेब्ला न' मोनहैयो हांफ्ला बारहुंखाजों बुफ्ले जानाय खुग्लु खांग्रां खारनाय इसे सिदोब देहा अखा थाइफ्रिनाय अखा दामब्रासो होनना बुङो आसले दावरासोमोन खोमा बियो हाखु दाखु खारनाय अखा दावरासो होनना बुङो बेखौ बर'फ्रा दामब्रासो होनना बुङो मा हाखु दाखु दामब्रालैलाय दा बेफोरबायदि थांनानै हिनजावखौथ' फोजाहैनांबाय बाबु मा दरजा खेंलि बाबु मा खें माथां गैला आबैया माथो गैयाब्ला लासै आंबो दरखौ नारगासिनो दं खेट बाबु मा आंनिबा आवासा बारायगासिनो दं आरो हिनजाव जानानै आंखौ रिसिभ खालामा ओरैसो आंनियाबो बाबु मा उनावसो दांना हरबाय सिंनिफ्राय बै सोर बिमानि फिसाय दाउला फैदों हर गेजेरावलाय सेस सिङाव थाग्राफोरासो उपाय गैया थैबाय आं दानोबा सानबाय आं बिनिफ्राय जेनथेन दरजा खेवलै बाबु मा दरजा खेव बे हरदि हराव फैनानै सोरनाव थांदोंमोनलाय मा जाना फैदोंलाय सेस बेयावबो खुगाया बन्द'खा नङालै बाबु मा आंनि खोथाखौ उनावसो फोरमायगोन आं दरजा खें जेनथेन खेंना होमारबाय जेब्ला खेंनानै ओइ दाउला थोआखै नोंहा दाबो नोंहालाय आंनि खोथाखौ मानो खोनासङा मानो जेनथेन दरजा खेंना होखांनानै इसे सलिहांनायावनो दुब्ला रायलायासो उन्दुना थाबाय आं बिसिनायाव गावबो उन्दुबाय आंबो उन्दुबाय उनाव जेब्ला फुङाव हिनजावफोराथ' सिखारग्रोनानै फिसायनि आगोल सिखारनांगौ आरो बिनिफ्राय हासिब सिबनांगौनो हारसाफ्रा न' लिरखागौ मानि हौवाफोरखौ सिखारहोनो मोनानो जोंनियाबो बर'फोरनिया हमना ला सादा सिदाबाबो हासिबखौ सिबखांनानैसो फिसायखौ फोजायो दे बिदिनो हासिब सिबहोलां बखिहोलां जाबादि बखिबाय सोर बिमानि दाउलाया बिमा फिसाया थोआखै बेहा दाबो बिहा थोआखै दाउलाया ओजों आङो उन्दु मोरि खोनागासिनो दं नायनोला सिखारनोबो बादों उन्दुनोबो ओंखारदों खोमायाथ' थोंगोरथार बे मा बखिबाय थादोंलै बेलाय बेबायदि सानगासिनो दं थोआखै बे दाउलाया दांहरबाय आं बिसिनिफ्राय नों मा बखिबाय थादों नुवाखै थोआखै नोंहा दाबो मा थोनो मा मोननो बैसां सिङाव नाय दांहरबाय हिनजावा बैसां सिङाव नाय बैसां सिङावलाय मा थानो बैसां सिङाव मा थानांगौ नायै दाउला बैसां सिङाव नाय
jantan ukra-ukra सिखारना बैसांसियाव नायमारबाय नोंगौ हिनजावनियानो गदमार सयथिबो दानो बैसांसियाव सिखारना नायब्ला बारहुंखाजों खारबोनायाव सिन्देला हिनजावनि खबसे हौवानि खबसे जाना दङ बेफोरबायदि हिनजावजों रायजाया मा जानो बारहुंखासो खालामदों आं खालामाखैना ना ओरैनोबाबो फिसाइफोरनिख्रुइ हौवाफोरनिख्रुइ हिनजावनि खामानिया मोनसे बारानो ओंखायनो खेबनै थोनब्ला मोनथाम बारा जाहैलाय लांगोन जायै लोङै सानसेया खामानि मावै मावखांनानै जोबथारनायाव दर सुंथेनाया हिनजावफोरनि खामानिया मोनसे बारा जाहैदों आरो हर गेजेराव खेबसे आरो फुजा फैयोबा मोनसे बाराबाव खेंनायनि आरो बेखौथ' खोबसेबो मोनथाम बारा जाहैदों जाहैबाय हिनजावफोरनिया ओंखायनो हिनजावफोरा हौवाफोरखौ बाराद्राय रागा जोङो खोमा जाय रागा जोङो थाथ'सो खिन्थु आंबो हर गेजेरावसो थाबायग्रा जिनिस दे राजुफोर बिनिफ्राय बे हिनजावा ओरैबादिमोन जाबादि गोसोना लाबोदोंमोन आंबो बे हिनजावखौ खुगाया गाज्रिबाबो मानसिया मोजांमोन खिन्थु साइसआ गाज्रि गोदो आं जेब्ला लानाय टाइम बे साइनासालि सिङाव जेसेबां मानसि जादों एसे बोराय दङब्ला हाबा जाहांसो जादोंमोन खोमा माखासेया जोनोमानो गैयामोन खोमा खांसिलेटखौ सिनायदा खांसिलेट सिंजोंसो मेन्टेल साजों खाबदावनाय थालिर बिफांनि साइना बेफोरबादि हिनजावखौ थारमाने जोंनिया गोदो जाबादिमोन ग्रुप सेंग्राफोरा गाननाय थांग्रामोन लांदां गान लामा मोनथाम दै हुनराजानि जै रावनियाफोर हुस्रु बै गोदोनि गान बेखौ नायदोंमोन बेनिफ्राय सोरबा सिख्लाफोरखौ ज' माबा मोसौ बाथोनफोर मोसौ फालोफोर बादि दिनै सासे सिख्लाबो नांगौ आंहाथ' 10-12 जनसो सेंग्राफोर लाखाना होदों जायखौ मोनो बैसो जाबायलै हाथाय गजासिम आंबो थानो हाया नोंसोर बोना होथारनांगौ आंहाबो बन्दबस्त खालामना दं बेनिफ्राय बै हेसाक सिङाव थालिर बिफां गुदियाव सासे सिख्ला जाबादि समायना जिरायना दं जिरायाखै गसंनानै दं गोथां दख'ना एसे गोमोमोन खोमा जिरायनायफोरा गुफुर बादि नुहुरदां दख'नाखौ नायनानैनो खर'खौ नुहुराखै सायाजों सारलोबना दं हेसाग्लाया दा ग्रोब नाङाखै आरो बे हिनजावखौ बोनांगौ हुइ नारनाय होननाय दङमोन गोदोनियाव हुइ नारनाय बै हुइखौ जोंनो नारनोसै आरो दाना खुला गाननाय थांबा हुइ नारनाय दानिया बुजिया आं माब्लाबा खोन्थागोन सिनेमाफोराव हुइ नारनायखौ बेनिफ्राय बोनांगौ बेखौ बोनो हायोब्ला नोंसोरनो दाउला खासि माथाम आरो न'आव दंखायोलै आइ बुरिया संना दोननाय फिसिनाय मास मोनबानि आरो मोनसेया 12 मास ना मा जाबायनो सेंग्राफ्रा जोंनिया जाबादि बुंनाय ओरैबादि खामानि जाबादि बोबाय दख'नाखौ नायनानै थांबायानो अरसिया जाहोबाय लोंहोबाय हिनजावखौ न'आव थ्रोब सोना दोननानै जेब्ला थ्रोब सोनानै दोनो लोंखां जाखां आंनिया रायजोफोर बै दाउला खासि जानायावनो नुदोंना आंनि हाथाया थाइसे गदों हिनजाव मोनखांनो गदों नै हिनजाव मोनखांनो गदों दाउला खासि जानायावनो जेब्ला जाखां लोंखां फुङाव सिखारबाय हिनजावनि फिसाया इसेब्लाबो गियान थायोनो बाहेरायाव ओंखारनाय न' सिबनाय बायदिसिना जेब्ला बाहेरायाव ओंखारो अब्लासो नुबाय आं हराव खावना लाबोनाय हिनजावा गोसोम कालि मुर्तिसो सयथिनोबो वासिंनिफ्राय बोरैबा बारहरनांगौब्ला खुदियाफोरा बोरैबा नुसननांगौब्ला बारदावना गिनानै खासिनि गानोबा उफायानो गैया बेफोरबादि हिनजावखौसो दख'नाखौ नायनानै लांनाया मोखाथ' गोसोमथार दाउला होनदेर जाबाय उनाव
माथो उल्थासो खालामबाय आंनिखौ दाउलाया गावखौ लांखालि बै दाउला खासि जानाया ओइ दिखाल गनाय बा दाउला उल्थासो बुंबाय दाउला दे जाथोंसै दाउलायानो खाङो दा थाङै थाङै थांबाय बेफोरबायदि आरो सानसेखालि ओरैबायदि जाबावदों बेजोंनो आंजोंनो आथिमंगल जानो थांदों जेब्ला आथिमंगल जानो थाङो आंहालाय आथिमंगलाव दाउ जरा लांनांगौ बेखौथ' बुजिला जेब्ला बुजिलाबा दाउजो मासेल' आं हिनजावसो लाबोदों नालाय दाउजो लांदां जेब्ला दाउजो लाङो दाउला नांबावगौना आइ आं दाउला लाबोआखिसै नोंलाय हौवा नङा होनना बुंबाय आइ लाजि बांसिन गन्थं फिरना बुंबाय आं नङा आथिमंगलाव आं बेफोरबायदि बुजायग्राबो रावबो गैया नालाय आइ होनबाय जोंहा दंहाय दे होसो दाउला दाउला होसो जाबायसो ओइ गोजाखौ होसो होनना बुंबायना उफाय गैया जा जरा नांथारगौनो आथिमंगल जानो थांनायाव दा जरा नांगौब्ला होसो होनना बुंबाय आंबोथ' आरो उफाय गैया बिखुनजोनि गोदाननि खोथाया ओरैबायदि लायो हिनजाव जाबादि खालि मुरथि बिखुनजोआ मोजांथारलायलाय इसोर जाबादि मोजां साफा फिसाजोखौ मोनस्लायस्लाय बिखुनजोखौ मोनब्लासो साबसिन जागौमोनलै सानलायलांदां ओमफ्राय जाबादि होसोबाय दाउला ओइनो जाबायसो होसोदों आइ होसोदों होसोगासिनो दं दे जाबायसो होसोदों आइ होसोदों दाउला दाउआ बाख्रि सिङाव थ्रोब सोर हरनबावनो जेब्ला ओइ इरन दान्दाजों इरन जावसो दान्दाजों इरन इरनदों आं खनाजों दं आंबो खनाजों दं आइ जेब्ला आइनि सिं दाउला दाउआ फोर बिरलांबाय दाउला दाउखौ बारसिनो ना बारसिननाया बिखुनजोखौसो जांगाब बारसिनबाय आं बेबायदि खतरा जादों बे हिनजावजों आइया बेस्रा बुरि मानसि होनलायथारदों थिनोबो आइ साबायना आं बारा नारसिनाखै दे दाउला दाउखौसो नारसिनदोंमोन होननानै उनाव मालाय जोगोनार बैसाङाव दाउला दाउआ आंखौ मोनजाबावगोन ओरैनो जायाखै बे गदेदोंसो बेबायदि खतरा जादों आरो राजाफोर बखिबावनो नामा आंना हिनजाव जनायनि बहुत घटना दं आरो सानसेखालि बे हिनजावनानो नस्त्र चन्द्रखालि थांनाया ओइ दिनखालिबो बे बिखुनजोजों आंहा केस जाबावदों घटनाया जायाखै दे केससो जादों नस्त्र चन्द्र भाद्र मासनि पुर्निमा बेयाव कृष्णआ मोसौ गुमानो जेराव जुलुन जात्रा ओइदिनखालि हिनजावफोर होननाया बाहेरायाव ओंखारनो मोना आजिखान्दाय हिनजावफोरासो ओंखारग्रोयो नस्त्र चन्द्र थासोमले खावनो खुमब्रा फिथाइ खावनो ओंखारनो मोना होनना बुंदों हिनजावफोरखौ फागुन मासनि पुर्निमायाव हिनजावफोरासो ओंखारो दानियाबा कृष्णआ मोसौ गुमनो गारनानै ओइ दिनखालि जुलुन होननाय बेफोर बुस्थुआ दङ आरो बा बेफोरबादियाव आंबो थांदों लायो ओमफ्राय बोरायफ्राथ' एसे खारा मोना सहैबाय जेब्ला मोना सहैयो बाय जाबायसो नोंखुनजोंसो थाबाय था आयै मा बुंनाय जाखो बेलाय सानदों आइ आङो गामियाव थांनानै इसे बेरायफैनि रायजोफोर हौरा मद खेबबा जांग्रावलाय बै टाइम दंमोन आरो बांबुर खेदा नै टाइमानो बेनिफ्राय थांबाय बोरायफोरा बिनिफ्राय बुरैफोरखौ बुंलांदों ओइ बुरै मोजाङै खुमब्राजों दाउजों नोंजा मा दिनै संना जाहोनांगौ आं थांनोसै नस्त्र चन्द्रनि दिन सोरबा खुमब्रा जोगोनार खावनो हागौ नालेंखर खावनो हागौ थैदो ओमफ्राय बोरायफोरा ब्लद बिनिफ्राय बिबो नोंहाथ' उल्थासो बुंफैबाय आंखौ ए बुंबाय नालेंखर खावनांगौ दोनै नालेंखर खावनांगौ नस्त्र चन्द्र दिन नालाय नालेंखर जाबादिखौ आं खावरायालै खावनाया आंहा रेकर्ड गैया नोंनालै मालायनि खावा नोंहाव नोंखुनजोनि जाहानिगोन बिखौनो खावगोन
आय हमजाब्लाबो नों सानाव गैयाना नों जेराव बिजामादैसो ओरै जाहैबाय खोथाथ' नंगौ आंखौथ' जेबो खालामनो हाखाया आरो सेंग्राफोरा नारनाय लोगो लोगो नारसेबनाय लोगो लोगो आंबो गाखोबाय जेब्ला गाखो हां थिफुं जाहैबाय फिथाइ मोनबायानो ओइब्लाथ' बिखुनजो आन्दाज मोनबाय बोराय नालिखर दंफाङाव सोरबा गाखोबाय फै बोरायफोरा बुंबाय बे जिलामग्रा दान्दाजों एरखो खोथा बादिनो बुरिफ्रा एरखोबायबो जेब्ला एरखोगासिनो दं आंबो दावखोगासिनो दं दान्दाया मोनहांथारसै आयै अब्लाथ' राहा गैया गिनायजों जाबजों हासु गुजोब्बाय जेब्ला हासु गयो बिखुनजोनि मोदोमावसो नांनो मोनोना आखाइजों नांदोंमोन माखासे बिखौनो ओरै सोलागोन बिखुनजोआ आयौ बोराय बाबस्रिथार नालेंखर गोरलैखौ एफ्रुजोब्बाय सोर फाग्लानि खोथा बिलाय दान्दाजों नालेंखरखौ एफ्रुबायनो हानाय दान्दाया बोख्लायबाय आं सानबाय आया लोखि थाबाय आंबो लासै ओंखारबाय ओंखारनानै हां थोनो जाहैबाय बिनिफ्राय हाय जाबायसो मा हां थोनोसो नोंहा आफा बोराय बुरि बै सेंग्राफोरजों लामायाव बे मिलिटारि साख्रि मोननायनि खारफाहैदोंमोन आं बिचारा बुरा हालका मात नाजने होननायसो जाहैथारसैमोन खोथाफोरा दा थाङै हाय दासो नालेंखर बिफांनिफ्राय सिखाव खावजोबनो नागिरदों हा नोंखौ जों थाबाय था आं बेरायना फैनि बैसां सिङाव था खुमब्राया द्लाम दङ खुमब्रा खावो जोंनाव उपायथ' गैला आसोल सिखावा गावनो खुमब्रा बैसां सिङाव आंबो थागासिनो दं थाग थिग सिखावा फैमारबाय साथि गंसे ब्लिउ लाना फैबाय आरो नायदाव देखा जा बेबाराव आसलि सिखावखौनो लोगो मोनबाय आं कनसिडार गैयालै बियो बेनिफ्राय ग्रोब फैगासिनो दं आंनि सेराव जेब्ला फैयो एखेबारे सिखावखौ हमख्रबनानै बाग्रायना सिङाव दोनबाय आं जेब्ला सिङाव बाग्रायना दोनो जावायसो आंसो सोर जावसै बिलाय सिखाव नों कनसिडार गैया बिखुनजोसो नङाबा बिखुनजोखौनो हमख्रबनानै सिङाव खालामनानै बाग्रायगासिनो दङ मा जाखो जावायसो होनना बुंदों सिखावखौ मोनबाय सिखाव नै बेनो जावायसो आंसो नोंनो दाउजों खुमब्राजों संना आं खुमब्रा फिथाइ लांनो फैदोंमोन सिखाव हमनाया बिखुनजोखौसो हमख्रबना हा सिङाव दोनबाय हादों बाग्राय बेफोरबायदि केस जादों बहुद आरो माखासे दंसोबावो मेथाइ आबौ दुखुनांथारि नोंथां आबौआनो जागोन समायना रमायना मेहेर गोनाङै मिलौदो देंखोजों दोंनैसो मेथाइ रोजाबदो नोंथांनि मिलौदो देंखोजों जोंबो रंजाफानोसै बैसागो